हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। आसाम राइफल्स जिडिनिया अनलाइन एप्लाइआ जाबाय लोगोफोर नोंथांमोना खालामनो हासिगोन मबाइलावनो आरो बेयाव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना 10 पास खालामनांगोन लोगोसे स्पर्ट्सनि सार्टिफिकेट थानांगोन अब्लासो नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि लास्ट डेटआ 26 जुलाइसिम थाहैगोन। दा फै माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायदो आरो स्पर्ट्सनि सार्टिफिकेटआ मा सोलिगोन नोंथांमोनाबो मोनलांबाय थागोन। दा जों थांग्रोनोसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दा लोगोफोर आं अफिसियेल वेबसाइटआव फैखाबाय आरो दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौ। बेनिफ्राय आङो दायो फैबाय नै बेबायदि मोनगोन पेज। दा बेनि गेजेराव एसे गाहायाव बोख्लायनानै माखासे बेयाव इन्सट्राक्शन्स दङ आरो नोंथांमोना बेखौ फरायना लाग्रोदो। दा बेनिफ्राय पिआरसि बिदों जुदि पिआरसि गैयाब्ला नोंथांमोना डमिसाइल थाबाबो जागोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय 10 पासनि सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय फट' आरो सिगनेचार थाबानो जागोन। दा बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांनोसै फैदो। दा जोङो गाहायाव बोख्लायनानै नै बेयाव माखासे बेबायदि फैगोन आरो दा बेनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेयाव नोंथांमोना दानिया जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो। बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना जेन्डारखौ बेनिफ्राय दानिया जोङो सेलेक्ट खालामसै माखासे बेयाव थ्रेड दङ आरो जेरै बेयाव जोङो स्टेटखौ फार्स्टआवनो जों सेलेक्ट खालामनोसै आसामखौ होदो। दा जों बेयाव आसामखौ होदो आरो दा बेबायदि लडिं जायो। बेनिफ्राय जोङो थ्रेड एप्लाइड फराव जोङो बेयाव थुना होदो बक्सआव बेनिफ्राय राइफलमेन जिडि ओंखारगोन आरो बेयाव थुनानै होदो। दा एसे टाइम लायो बेयाव अनलाइन जागासिनो दङ नालाय। दा बेयाव लोगोफोर राइफलमेन जिडि ओंखारबाय। दा बेनिफ्राय दानिया कास्टखौ सेलेक्ट खालामदो एसटिआव होदो। बेयाव जों एसटिआव होबाय। दा एसटिआव होनाय लोगो लोगो आरोबाव नै लोगोफोर स्पर्ट्समेन डाइरेक्ट ओंखारखायो बेयाव नन दङ जायफ्रा स्पर्ट्सनि नङा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो बेनिफ्राय नै बेबायदि ओंखारबाय क्वालिफिकेसना 10 पास जानांगौ। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना खनायाव मोनदों आइ एग्रि ना राइट साइडआव दङ आइ एग्रियाव आं बेयाव सिन होआसै नोंथांमोनाथ' मिथिखागोन आइ एग्रियाव नोंथांमोना थुनानै होदो। दा बेयाव आं आइ एग्रियाव थुनाय लोगो लोगो बेयाव नै लोगोफोर नोंथांमोना अकेखौ होबानो जाबाय आरो अके थुना होदो। दा अके थुनाय लोगो लोगो बेयाव पेजआ आरोबाव गेवना फैबावगोन। दा बेबायदि एसे टाइम लायो माने गोबां एप्लाइ खालामगासिनो दं नालाय नोंथांमोना नेनांगोन आरो। दा बेनिफ्राय बैसोआ एप्लाइ खालामनाया 18 इयार्स दे बेनिफ्राय एसटिफ्रा 28 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हायो जेबो नङा। नोंथांमोना जायफोर 10 पास जादों सिम्पोल 10 पास जादोंब्लाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन नाथाय स्पर्ट्सनि सार्टिफिकेट थानांगौ आरो मा स्पर्ट्सआव दङ नोंथांमोना नायनो हागोन बेयाव माखासे क्राइटेरिया दङ बेखौ आं उनाव होगोन। दा बेनिफ्राय जों नायग्रोनोसै फैदो। दा नैबेयाव बेबायदि ओंखारबाय। दा फार्स्टआव नोङो नोंनि फार्स्ट नेमखौ होनानै होदो। दा बेयाव दङ नै जेरै नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेयाव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय मिडिल नेम दंबा होनो हागोन गैयाबा होनाङा। बेनिफ्राय लास्ट नेमाव टाइटेलखौ होदो। बेनिफ्राय मेरिट स्टेटासखौ बेयाव सिंगेल मेरिट दङ बेबायदि होबानो जाबाय। बेनिफ्राय आधार नाम्बार दङबा होबानो जाबाय नैबाव। बेनिफ्राय फादार्स नेमखौ बेयाव होदो बेनिफ्राय मादार्स नेमखौ नैबाव होना होदो। बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेयाव लिरना होदो आरो फार्स्टआव डेखौ होदो मान्थखौ होदो इयारखौ होदो। बेनिफ्राय रिलिजनखौ नैबाव थुनानै सेलेक्ट खालामदो नोंथांमोना मा रिलिजननि। बेनिफ्राय नेक्स्टआव लोगोफोर बेयाव दङ फन नाम्बार बेखौ नाङा दे नैबे मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन। बेनिफ्राय इमेल आइडिखौबो होथारनांगोन। दा बेनिफ्राय दानिया स्टेटआ नैबाव सेलेक्ट जाखाना फैयो। बेनिफ्राय जोङो थांसै दानिया नेक्स्टआव फैबाय दानि लोगोफोर। दा जोङो बे खालामनानै जों नेक्स्टआव फैनोसै। दा नेक्स्टआव दङ बेयाव नोंथांमोना नै माखासे बेयाव आरोबाव नै नोंथांमोना सेलेक्ट कमिउनिटि दङना बेयाव बक्सआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन आरो बबेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामगोन। दा जोंना आसाम नालाय जोङो बेयाव आसामाव होनांगोन आरो जों बे आसामाव होबाय। दा बिनिफ्राय एसे गायाव फैनानै दानिया फुल एड्रेसखौ होदो बेयाव नोंथांमोना एड्रेसखौ लिरनो हागोन। खिन्थु बेयाव होनदों डिस्ट्रिक्ट आरो स्टेटखौ होआबाबो जागोन खिन्थु होनोबो हायो जेबो नङा। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ नैबाव लिरना होदो बेनिफ्राय स्टेटखौ नैबाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय पिन क'डखौ नैबाव लिरना होदो अब्लानो जागोन। बेनिफ्राय दानिया जोंहा कास्टखौ सेलेक्ट खालामखाबाय नैबाव दङ। बेनिफ्राय जों बक्सआव लोगोफोर एसटि होना होदो। नैबाव जों एसटिखौ लिरना होदो। बेनिफ्राय नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट बेयाव आपल'ड खालामनांगोन दे। बेनिफ्राय स्पर्ट्समेनाथ' येसखा नालाय बेनिफ्राय दानिया स्पर्ट्स लेभेलखौ नैबाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। दा बे इम्परटेन्ट जाबाय। बेनिफ्राय सार्टिफिकेट आपल'ड खालामनायनि केबिआ 50निफ्राय 80 केबिसिम आपल'ड खालामनो हागोन। दा जोङो स्पर्ट्स लेभेलखौ जों बक्सआव थुना होनोसै। दा बेयाव नै जायफोरा माने इन्टारनेसनेल दङ होनो हागोन नेसनेलाव दं होनो हागोन। बेनिफ्राय मोनसे मोजां सुबिदाया जाबाय स्कपआ इन्टार इउनिभार्सिटि टुर्नामेन्ट जुदि नोंथांमोना गेलेनाय दङब्ला होबानो जाबाय। जायफोरा माने इउनिभार्सिटि लेभेलाव टुर्नामेन्ट्स गेलेनाय दङ सार्टिफिकेट जागोन बियो एलिजिबोल जागोन। बेनिफ्राय नेसनेल स्पर्ट्स बेबायदि बायदिसिना गेम्स स्पर्ट्स स्कुल्स दङ स्कुल्सनि दंबाबो जागोन। बेनिफ्राय नेसनेल एवारनेसफोर दङब्ला नोंथांमोना जागोन। जुदि गेम्स स्पर्ट्स स्कुल्सआव दङब्लाबो जागोन। बेनिफ्राय इन्टार इउनिभार्सिटिब्लाबो जागोन आरो थ' जोङो दायो इन्टार इउनिभार्सिटिखौनो बेयाव होबाय आरो बेयाव आं सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय दानिया गेम टाइप नोङो मायाव गेलेदों जेरै आर्सारि दङ बक्सिं दङ फुटबल दङ जुदु दङ। दा माखौ होयो नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जायफ्रा दङ। बेनिफ्राय दानिया
स्पर्ट्स सार्टिफिकेट आपल'ड खालामथारनांगौ नैबाव नै लोगोफोर स्पर्ट्स सार्टिफिकेट आपल'ड खालामथारनांगोन अब्लासो साबमिट जायो नोंथांमोना आरो मेडेल मोनदों ना मोनाखै बेयाव बुंनो हायो होनो हायो जुदि मोनाखैबा ननाव होदो जुदि मोनदोंबा नोंथांमोना बक्सआव नैबो सेलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव नै सिलभार गल्ड दङ बिदि मोनदोंबा नोंथांमोना सेलेक्ट खालामदो गैयाबा ननाव होदो बिनिफ्राय स्पर्ट्स प्लेस दङ नोंथांमोना बबेयाव खेला गेलेदोंमोन बेखौ लिरना होबानो जाबाय नोंथांमोना माने बबेयाव स्पर्ट्स गेलेदोंमोन आरो बे बक्सआव लिरना होदो बिनिफ्राय माला गेलेदोंमोन नोंथांमोना बेयाव लिरना होदो डेखौ बिनिफ्राय दानिया क्वालिफिकेसन दा क्वालिफिकेसना 10 पास नालाय 10 पासआनो एप्लाइ खालामनो हागोन सिम्पल 10 पासबाबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना सेलेक्ट खालामदो 10 पासआव बेयाव जुदि नोंथांमोना 12 पास बा 12 पासआव होनो हागोन 10 पास बा जेबो नङा होनो हागोन बिनिफ्राय ग्रेजुवेट बा ग्रेजुवेटआव होबानो जाबाय बिएडफोर दंबा होनो हागोन दा जोङो 12 पासखौ होनोसै हमना लादो बिनिफ्राय बर्डखौ होदो नोंथांमोनाथ' एसएखौ मिथिखायो 12 पासनिया बेबायदि नोंथांमोना इयार अफ पासिंखौ होदो टटेल मार्क्सखौ होदो लोगोफोर आरो बिनिफ्राय बेसेबां मार्क्स मोनदों बेखौ होदो डाइरेक्ट पार्सेन्टआ ओंखारखागोन नोंथांमोना नैबा पार्सेन्टखौ ओंखारखागोन आरो दा बिनिफ्राय डिटेल्स अफ टेक्निकेल क्वालिफिकेसन दङबा नोंथांमोना बे बक्सआव होनो हागोन गैयाबा जेबो नङा दा बे जाबाय दानिया लोगोफोर नेक्स्टआव आदार क्वालिफिकेसन जेरै कम्पिउटार दङबा नोंथांमोना होनो हागोन आरो बिनिफ्राय बेयाव होबानो जाबाय दा गासैबो जाजोब्बायबा दानिया मा खालामनांगौ नोंथांमोना नैबाव नायनो हादो नोंथांमोना बेयाव टिक मार्क होबानो जाबाय बिनिफ्राय नेक्स्टआव लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनाय होबानो जाबाय आरो बिनिफ्राय दानिया नेक्स्टआव फैबाय दानिया फट' बेयाव माखासे आपल'ड खालामनांगोन बेनो जाबाय नै नोंथांमोना नुनो मोनदों दा फट'आ नै लोगोफोर 30 निफ्राय 50 केबिसिम आपल'ड खालामनो हागोन बिनिफ्राय आइडि डकुमेन्ट्सआ जाबाय नै 50 निफ्राय 80 सिम आपल'ड खालामनो हागोन जेरै नोंथांमोना फट'कपियाव 30 निफ्राय 50 केबिसिम आपल'ड खालामदो बेनिफ्राय क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना खालामदो 10 पास बा 10 पासनिखौ होदो बेनिफ्राय आइडि प्रुफआ नोंथांमोना दानिया पिआरसि लोगोफोर पिआरसि गैयाबा नोंथांमोना डमिसाइल हरबाबो जागोन बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामदो दा बेनोसै लोगोफोर बेबायदि स्टेपआ नोंथांमोना इजियावनो हाखागोन बेनिफ्राय नोंथांमोना केपसाखौ होदो आरो दा केपसाखौ जेरै दं नोंथांमोना होथारनांगोन नैबेयाव नोंथांमोना केपसाखौ होदो नैबे दङना नाम्बार बेखौ होना होदो बिनिफ्राय प्लेसखौ नोंथांमोना होदो जेरै मा प्लेस दङ अदालगुरि बा अदालगुरि होदो बिनिफ्राय नोंथांमोना साबमिट होदो साबमिट होनाय लोगो लोगो बियो साबमिट जासिगोन आरो नोंथांमोननि एप्लाइआ जासिगोन थ' लोगोफोर बेनोसैमोन नोंथांमोना मिथिखाबाय दा स्पर्ट्स सार्टिफिकेट नांथारगोन बे गैयाब्ला जानाय नङा साबमिट जाया दा जायफोरा स्पर्ट्स सार्टिफिकेट दङ जिडिआव एप्लाइ खालामदो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हायो दा एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 26 जुलाइसिम थाहैगोन नोंथांमोना खालामदो बिनिफ्राय पस्टआ दङ 131 आरो बारायगोन होनना बुंदों बेनिफ्राय लोगोफोर जिडि जागोन बे पस्टआ 18 इयार्सनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे 28 इयार्ससिम जायफोरा एसटिआव गोग्लैयो दा बेनोसै लोगोफोर आरो रिलिया जागोन शिलंआव जागोन नोंथांमोननि थाखाय मोजां थ' लोगोफोर भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय